फागुन नोँ फैनायखाय। नोँ फैनायखाय दामलिया लावखार गथ'फ्रा सिफुंनि देँखो। लामा लामा नुनो मोनलिया आवजार खासि सुमलि बिबार मावरिनाय थाइजौ खान्थाल मुसिलांबाय। गैलिया रावनिबो नखराव गलाब जबा लिलि बिबारनि मोदोमनाय। अनाथि सनाथि मैनाथि मोनहाबो उवाल गाहेनजोँ माय सौलिया अनला जानो अन देलिया। हामफे दुमफे मोनहाबो इसान सालियाव दाउराइ मोख्रेब आगर गुबै माख्रि आगरनि दखना दालिया। हाजो आगर दिंखिया महरनि आर'नाइ नुलिया। रावनिबो नखराव जोँलिया सिथ्ला गेजेराव गोथार आलारि बाथि। दामनाय खोनालिया नुनो मोनलिया गोथार जुलियावबो बेम पार्टिजोँ बैराथि जरा लानानै आलो आलो हिनजाव गोदान बरायनाय। खोनानो मोनलिया दाउ खौऔनि मिलौदो देँखो। होफैया दिनैबो रंजालि बैसागुनि रादाब। हा फिसा हौवा दाउआबो गाबफैयाखै दिखार नांगा नांगा आरोबाव दावबोआखै ना खुरसा। लाइसारि मोनसारि मोनहाबो आख' फाख' मोन्नायजोँ दा सुरिदार लंपेन्ट जिन्स गानै गानै हाथाइ बाजार स्कुल कलेज थांसै। आमोखा थास'खा फोरला मोनहाबो फिसाफोरखौ जाम्बा जाम्बि जाजानो गिनानै डनबस्क' लिटिल फ्लावार सेन्ट एन्थनि फोरोँसै। राम जदु मदु मोनहाबो दा नांगोल खेंख्राजोँ हाल एवलिया। आन्थोर आन्थोर बारियाव गैलिया लाइ लाफा आलु कबि आरोबाव फुख्रियाव गैलिया रौ काटला मिरगा गिदिर गिदिर ना। दा जोँनि बारिखौ आवग्रिनानै लाफैबाय आलि हक गगै। दिनै जोँ बिसोरनि बान्दा नङाथ'। खन्थाइगिरि सानजारां बसुमतारी।